Hello, hello, hello. Hello, hello, hello. Join, join, join. Welcome लोगोफोर join जा. सोर दङ? Comment खालाम. Hi friend, मा खबर? खबर बारा मोजां नङालाय आंना दिफालि. नोंना मा खबर? Like होबाय दे आं. Thank you दै. Bibisan Bromo, hello bro. How are you bro? मा खबर? जाबायना जायाखै? ओंखामफोर जाबायना जायाखै? ओंखाम जाबायना जायाखै फ्रेन्ड? आं ओंखाम जाथ'वाखै. आं ओंखाम जाथ'वाखै. नोंसोर जाबायना जायाखै? बिबिसन, दिपालि. दानिबो खनसे फैखांबाय आं लाइभ. मानो माने आं दानिसो मोनफैदोंलै आं बेलेगावसो दंमोन. फेस देखाया नामा ब्र? फेस देखाया माने इयाव फेस देखाय जाया दै। गाज्रि मोननाङा. माब्लाबा फैगोन आं फेस देखायनाय. मा खबर बिबिसन नालाय? दिपालि मा खबर नोंना? मनिला लाइभ फैयाखै नामा दिनै मनिला? बिबिसन जाबायना जायाखै? नोंसोर ओंखाम जाबायना जायाखै? नोंसोर ओंखाम जाबायना जायाखै लोगोफोर? जाबायबा मा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय खनसे? साब्रै जाना दङ. माथो कमेन्ट खालामाखै रावबो? दानिबो खनसे लाइभ फैदोंमोन ओमफ्राय नेटआ एसे प्रब्लेम जादोंमोन ना बेखौ दानदां. दाननानै दासो गोदान फैफिनबाय. खबर मोजां ब्र आंना. मोजां जानांगोनलै. क्रेजि वाव क्रेजि का बेटा. हेलौ क्रेजि का बेटा. हाउ आर यू? मैं क्रेजी हूँ. खबर सबर कैसा है? हेलौ बिबुट्टी बाजै मा खबर? सोमदोन जोहोलावनानो एस जोहोलाव चेनेल दंमोन नामाब्रा? हेल' ब्र' मा खबर सोमदोन जोहोलाव? जाखाबाय आं ब्र' अमा आलुसो जाबालाय अमा बेदरखौ गोथाव बाव. मोजां आं. नोंहालाय मा खबर? आंहा बारा मोजां नङालै खबरा. ओमफ्राय क्रेजि नों जाबायना जायाखै ओंखाम? सोमदोन जोहोलावा जाबायना जायाखै? दिपालि थांबाय नामा? मोजां बिबोनां सना. औ बिदिनो मोजां जानांगौलै ना बाजै? मोजां जानांगौ बिदिनो खबरफोरा. जाखांबाय आं ब्र'। मा ओंख्रि जाखो? सोमदोन मा ओंख्रि जाखो? नोंनि एस जोहोलावा सोरमोनबा ना नोंनोमोन? जायाखै 8:30आवसो जागोन. फोरमायहां हेलौ मा खबर फोरमायहां?
बहानि ब्र' नों आं माबानि मा होनो बाक्सानि बाक्सा मसलपुर सिनायोबा सिनायोना सिनाया फोरमायहां जाबायना जायाखै ओंखाम मा खबर जाबायबा आरो मादो जाखो क्रेजि थांबाय नामा बिबिसन सोमदोन बिबुति बाजैया थांबाय नामा बिबिसनालाय दिपालियालाय मा ओंख्रि ब्र नोंस्रा आं ओंखाम जाथ'वाखै 8:30 आव जानोसै आरोना ओंखामखौ मोजां जानांगौ बिदिनो मोजां जानांगौ बिदिनो दिपालि फान्थाव दालि फान्थाव भाजासो मोन ब्र ओंख्रिया थाङाखै दं कमेन्ट खालाम बाजै कमेन्ट खालाम बाजैनो बेसेबां जाखोमोनबा नेटानो स्ल' 656 जाबाय जोहोलाव चेनेल गैया आंना ब्र माने सोरनाबा जोहोलाव चेनेल दंमोन दायो ओंखाय सोंनाय जाबाय आरोना गगा मोनदों नामा ब्र गगा मोनदों माने लै एसे गगा मोनना दङो जेपि हेलौ आंहा दासो वेलकाम आंबो बारा गोबाव जायाखै आंबो दासो एकदमबारे 7 मिनिटसो जाबाय बिबिसन ब्रह्म आंखौ सापर्ट खालाम बिबिसन ब्रादार नै जोंना गाज्रि मोनाबा सोमदोन जोहोलावखौ सापर्ट खालामना होदो मोनसे साबसक्राइब खालामना होदो कर'ना जादों ओंलै कर'ना जादों मा बुंनो आरो प्लिज गाइस डु साबसक्राइब माइ चेनेल साबसक्राइब बानायलायनांगौलै सोमदोना दंना गैया सोमदोन क्रेजिनाथ' चेनेला गोदानसो खोनाना जेपिजों लोगो जा क्रेजि 195 जाबाय क्रेजिना 195 सोमदोन जोहोलाव आं खालामखानायसो ब्र बिबिसना खालामखानायसोनो हाय लोगोफोर बोरैहाय दं एस ए रकि मा खबर एस ए रकि मा खबर नै क्रेजियाबो गोदानसो दै जेपियाबो गोदान ओमफ्राय लोगो जालायदो आरोना नोंसोरो सोमदोन जोहोलाव ब्रह्म आंखौ सापर्ट खालामना होदो आङो ब्लु खालामना होजोबखादो दै गासैनिखौबो नोंसोरो चेनेलनि नेमाव थुनानै सापर्ट खालामनाय दै सोमदोन जोहोलाव ब्रह्म आंखौ सापर्ट खालामदो नोंबो थां फ्रेन्ड जेबो नङा आंनिखौबो सापर्ट खालामना हो प्लिज हो माने नोंबो थांनानै भिडिअ फुल वाट्च खालामनानै मोनसे कमेन्ट गारबो होमबानो नेक्स्टआव बेग होफिनगोन दै निजोम ब्लग हेल' ब्र मा खबर निजोम अन्नानै लोगो जादो दे आंबो खालामगोन दे गाबोन लोगो जालायदो जेपि नोंसोरबो थांनानै इसोरनि चेनेलाव थांनानै साबसक्राइब बानायना नायदो नार्जारि ब्रादार मा खबर प्लिज खालामब्ला कमेन्ट हरना दोन आं गाबोन खालामगोन दै कमेन्ट हरना दोननांगो एस ए रकि खालामबाय ब्र सोमदोन जोहोलाव एस ए रकिखौ खालामबायनो सापर्ट खालामना होदो एस ए सोमदोनखौबो हाय फ्रेन्ड मा खबर एस बि
रकेश बि क्रेजि बिट्टा मा खबर? दे बयबो सापर्ट होलायदो गासैबो सापर्ट होलाय आं गासैनिखौबो ब्लु खालामना होखादो दै थां आरो सापर्ट होलाय साबसक्राइब आरो कमेन्टआव लिरना प्लिज रावबो साबसक्राइब वार्ड लिरनानो सोमदोन जोहोलाव खालामखानायसो आं आइ एम फाइन माइ डियार मोजाङानो जानांगौ बिदिनो एस ए रकि आं दा भिडिअ नायगोन नोंनिखौ भिडिअ नाय आरो सापर्ट खालामलाय फुल वाच खालामदै हेल' रंगिना मा खबर गुड इभिनिं क्रेजि एस ए रकि मोजां आंना बिदिनो खालामलायदो आंबो खालामगोन औ बिदिनो खालामलाय बयबो खालामदो आंबो खालामगोन बयबो खालामदो माने ब्रादार जोंना नोंबो थांग्रो गुबुननि चेनेलाव थांनानै नायहैथां भिडिअ फुल नायनानै सापर्ट खालामना गारबो दै सापर्ट खालामना फै निउ फ्रेन्ड बायदि लिरना फै रंगिनाया ओंखाम जाबाय नामा अन्नानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो लोगोफोर अन्नानै आं गाबोन 24 आवार्सनि उनाव बेक हरफिनगोन कमेन्टल' हरना दोन 24 आवार्स जालायना ब्रादार फुल वाच खालामनानै साबसक्राइब बानायबा जेबो नङा साननै सानथाम भिडिअ नायबाय था ओमफ्राय होमबानो साबसक्राइबा अलरेडि फैफिनजोबगोन मोजां फ्रेन्ड खबरा दासान्दि मोजाङानो जानांगौ फोरमायहां बालनि आइया जि बुंखो गोदान बुजियासैलां बालनि आइया जि बांखौ गोदान ओंख्रै संदों ब्र' सोमदोन जोहोलाव ब्रह्म आदा आंनिखौ खालामबाय एस ए रकियाबो सोमदोननिखौ खालामबायनो दै जेपे जाखांबाय नामा आं जाथ'वाखै गुड इभिनिं दिदोमादा फैदो जोंहा दिदोमादा गुड इभिनिं आंना डाटा जोब्बाय फोजोबथारदों आंनाव एसे दंब्लाबो जेपि ब्लग्स बानलु गोसा नामा बानलु गोसा ओंख्रि नेटवार्क प्रब्लेम नामा नेटवार्क प्रब्लेम आंनाथ' नेटवार्क प्रब्लेम बायदि मोनाखै आङो नेटवार्क प्रब्लेम जादों नामा आंना थाबथा फैदों नामा लोगोफोर मानसिफोरा फैना थांनायखि आनो फर ल' बिदि जायो बुजियाखैलां रंगिना मानसिफोरा फैना थांनायखि यानो फर ल' बिदिजों जायो लै बिसोर साबसक्राइब बानायलायदोंलै रंगिना नोंबो नांगौबा साबसक्राइब बानायलाय फोरमायहां रकि दिदोमादा साबसक्राइब बानायलायनाय रंगिनाबो दङ प्लिज सापर्ट खालामलायदो लोगोफोर सापर्ट खालामलायदो अन्नानै फ्रेन्ड बेक भिडिअखौ फुल वाच खालामनानै बेक खालाम दै औ बानलु गोसाथार हाय रंगिना आब' मा खबर रंगिना मा खबरनो एसे रकिया सोंहरदो नोंखौ अनसाय मोना मोनफैयाखै नामा जादिनि अनसाय मोना अनसाय बिखुंगुर
रंगिनाना मा खबर? फोरमायहां मा खबर? बयबो अनलायलायदो आंबो बयखौबो खालामनोसै औ दे बयखौबो खालाम सापर्ट खालामलाय। मा खबर सोरना सोरना? जाबाय नामा सोर सोर जाखो खोन्थाहरलाय। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। कमेन्ट खालाम लोगोफोर। माथो रावबो लायक होआखै? कमेन्ट लोगोफोर कमेन्ट खालाम। कमेन्ट खालामलायनांगौ कमेन्ट खालामलायनांगौ। खारजोब्बायसो नामा? खारजोब्बाय माने साबसक्राइब बानायलायनो थांदो दै इसोरो खाराखै। बिदि बयबो फ्रेन्ड्स थानांगौ ना आदा आब'मोन बिदिनो बयबो फ्रेन्ड्स थानांगौ बयबो अनलायनांगौ। खैलै आं बेलेगावसो दोंमोन आं दानिसो मोनफैदो ओंखाम जाथ'वाखै। कृष्णा खाख्लारि हाय मा खबर? खबर बारा मोजां नङालै भाइ। नोंना मा खबर? जाबायना जायाखै कृष्णा? खोनसे बुंना होदो दे औ मानसि जमा जाथो दै मानसि जमा जाबासो मोजां जायो आं दा लिंकखौ होना होगोन दे नोंनिखौ। रंगिना आब' आंनिखौ सापर्ट खालामदो आं नोंनिखौ खालामबाय रंगिनानिखौ माबाया सापर्ट खालामबायनो एस ए रकिया रंगिनायाबो खालामदो सापर्ट मोजां जाबाय औ। मा ओंख्रि जानाय कृष्णा? मा ओंख्रि जानाय भाइ? आं ओंखाम जाथ'वाखै। दोंखायो एस ए रकि आगै सापर्ट नोंजों रंगिनाया सापर्ट दंखायोनो एस ए रकिजों। रंगिनाना बेसेबां जाखो? आं बारा गोबाव थाया 1.7 जाबाय। थेंक इउ स' माच रंगिना आब' औ। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। कृष्णाया माजों जाना फैखो? कृष्णाया माजों जाना फैखो? आंनिया नेटवार्क प्रब्लेम जादों नामा लोगोफोर नेटवार्क प्रब्लेम जादों आंनिया माथो डाटा बुदोंआनो। साबा दङ कमेन्ट खालाम लोगोफोर मा कमेन्ट खालामाब्रा नोंसोरलाय। आं दाखुरा राखायसो नायनो बायोलै नोंसोरो। गैया आदा खोमब्रासो औ खोमब्राजों माजों जाखो खाख्लारि? निरन्जय हाय मा नोंनिया लाइभआव 10,000 गासिनो दंमोन निरन्जया? मा खबर रिपुनजल मा खालामदो क्रेजि? औ आं लाइभ फरायगासिनो दोङो निरन्जया 10,000 गासिनो दंमोन आं लाइभ थांबा आं माबा थांबा जाबायना जायाखै निरन्जया? हाय कृष्णा नै कृष्णा नोंखौ एस ए रकिया नोंखौ वेलकाम खालामदो लोगो गैयाबा लोगो जालायदो गाज्रि मोनाब्ला आंनिखौ सापर्ट खालामदो औ
सापर्ट खालामलायनांगौ। सापर्ट खालामनाय लोगोफोर जेबो नङा। हेलौ एसके रकि सापर्ट खालामनाय लोगोफोर। रिपुनजला ओंखाम जाबाय नामा? मा खबर? खबरा बारा मोजां नङालै आदा। एस ए रकि निरन्जया लिंहरदो एस ए रकिखौ अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो लोगोफोर अननानै आं गाबोन 24 आवार्सनि उनाव बेक हरफिनगोन कमेन्टल' हरना दोन। औ कमेन्ट हरना दोन। कमेन्ट हरनानै नोङो जाय एस बि स्टेटासनियाव थाङो। निरन्जय हाय मा खबर निरन्जय? मा दाबो टेन्थावगासिनो दं नामा नों? कृष्णा जागोन एस ए रकि कमेन्ट खालामलाय प्लिज सापर्ट खालामलायदो लोगोफोर अननानै सापर्ट खालामलाय हाय दा कृष्णा सापर्ट खालामनाय आंजों लोगो खालामदो आंजों नै जोंहा दिदोम आदायाबो दोङो सोर सापर्ट गैया सापर्ट जालाय लोगो जालाय। एस बि स्टेटासनिया बेसेबां थांखो? एस बि स्टेटास 106 जाबाय दे। प्लिज सापर्ट गाइस कृष्णा फ्रेन्ड जादो बेग होगोन आं। रिपुनजला थांबाय नामा? रेपुनजल थांबाय नामा? हेलौ निरन्जय एस ए रकिया हेलौ निरन्जय हरदो। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। निरन्जयनिया मा खबर? दानि 10 थावगासिनो दंमोन रा निरन्जय आं लाइभआव हायोबा। मा ओंख्रि जाखो क्रेजि आं ओंखाम जाथ'वाखैलै। ओइ आंनिया नै ओंखाम जानो लिंहरबायानो नोंसोरो कमेन्टबो थाब खालामा मा ओंख्रै फ्रेन्ड ओंखाम जाथ'वाखैलै आं दानि साखि नायदोंमोन नादो मायबा मा ओंख्रि मोनबा बावबाय आं। आंहा दासो गोदान आदामोन औ एसे रखिया गोदान दासो। औ एसे रखिया दोङो दुसुं। सरि दै एसे रकि फंबाय नों साबसक्राइब थादोङोमोन दुसु आंदो। आंनिया दाख्लै कपिराइट स्ट्राइक फैनायनिफ्राय माबायानो सोलायना दोङो दै गाज्रि मोननाङा। एस ए रकि आंनि लाइफआव फैनानै नोंनि लाइफआव फैनानै नेटवार्क प्रब्लेम जायो माथो। नोंनि लाइफआव फैनानै नेटवार्क प्रब्लेम जायो माथो औ ओंखाम जाबाय आं क्रेजि आदा औ मा ओंख्रि जानाय? निरन्जय आदा आं नोंनिखौ खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामदो औ सापर्ट खालामलायनांगौ बिदिनो। एस ए रकिया अबेनिमोनलाय खोन्थाहरलाय खनसे। फंबाय जागोन ना आदा जागोन ना आब' जागोन होनलाय एसे अबेनि नोङो खोन्थाहरलाय खनसे। क्रेजि आंखौबो सापर्ट खालामदो प्लिज दसे थाथ' क्रेजि कमेन्ट हरबाय था। कमेन्ट हरबाय था लोगोफोर कमेन्ट हरबाय था प्लिज सापर्ट खालामदो लोगोफोर प्लिज औ सापर्ट खालामलाय क्रेजि आदा अके गाबोन नोंदो दं
आंबो नोंदो दं आं आं थानाय बायदि मोनदोंमोन दै एस ए रकिखौ माने आंनिया कपिराइट स्ट्राइक फैनानै दाख्लैनिफ्राय सोरनिबा नटिफिकेसनबो फैयाखै बेनिफ्राय नोंसोरथ' जयेन जानो थाखाय आं लाइभ फैदों दै आं बारा लाइभ होआमोन एबारदो 4 ना 5 टाइम जाबाय आं लाइभ फैनाया गोबावदोसो फैयोमोन कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन औ भिडिअ नायना कमेन्ट हरना दोननांगौ हेल' आंहा दासो फैदोंमोन आगै सना जेबो नङा मनिसा बाजैया मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाबोखो आं डिमाकुसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव जोबोर माबा दोङोलै इउटुबार दोङो उदालगुरियाव सापर्ट खालामदो लोगोफोर आंनि चेनेलखौ आं बेक हरफिनगोन सियरखा औ गुड नाइट आदा क्रेजि मा खामनायदो रेपनजेल मा खामनायदो मा दानो गुड नाइट हाय क्रेजि हेलौ मा बुंदोलै नोङो र' नोंखो आं जेबो जब मावालै लाइक डान ब्रादार थेंक इउ दै आदा मधुजि जेबो नङा क्रेजि आदा थेंक इउ हाउ आर इउ खबरखो आरो मा बुंनो बारा मोजां नङा हाउ आर इउ ब्र बारा मोजां नङा मनिला फैथ'वाखै दां नोंलाय अबावथो खारनाय हाय हेल' बिनिता मा खबर आंहा दासो जाखांबाय दासो जाखांबाय आंहाबो बिदिनो कपिराइट जाना दं नांला दानलां जोब्बाय कपिराइट स्ट्राइक नामा एस ए रकि नों माहायनि एस ए रकिया उदालगुरि डिमाकुसिनिनो क्रेजि आगै मा ओंख्रै ओंखाम जाथ'वाखै आङो दासो जानो नायदो वार्ड क्रिएटिं ओंखाम जाथ'वाखै मधु आदा सोर दं प्लिज सापर्ट खालामदो बिनिता ब्लग आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आं गाबोन बेक हरफिनगोन बिदिनो बेक हरफिनलायनांगौ प्लिज वाट्स माइ निउ भिडिअ गाइस मधुजि आदानिखौबो जाय लोगो गैया मनिसामोन एस ए रकि सोमदोन जाय लोगो गैया थांदो नायनानै सापर्ट खालामना होदो दासो गोदान ना लोगोफोर बारा रोङाखै दे बिखायनो आदा आरो आब'मोननि हेल्पजों नाजानायदों बिदिनो हेल्प लालायनांगौ सोरबा आंखौ सापर्ट खालामदो आं डिमाकुसिनि पागल बाय टुमर' निउ भिडिअ प्लिज वाट्स माइ निउ भिडिअ लोगोफोर मधुजि आदानिखौ जाय सापर्ट खालामाखै लोगो गैया सापर्ट खालामदै हेल' ब्र दिनैसो फार्स्ट टाइम नोंनि लाइफआव ब्र लोंसि हेपि निउ इयार थेंक इउ हेपि निउ इयार आंजों जाय लोगो गैया अन्नानै लोगो जादो आंबो बेक लोगो खालामहरफिनगोन सियरखा लोगोफोर येस क्रेजि आदा बिदिनो जानायमोन कपिराइट स्ट्राइक खैथा फैखो मधुजि सेलटेप
ओइ सालथेजों लोगोखा औ डिमाकुसि मा गामि औ आं ओंखाम जानो दै लोगोफोर आं ओंखाम जानि नोंसोरो माबाबाय था दसेल' मोन्नेस्वर ब्र लोगो जादो आंजोंबो औ एस बि स्टेटास आइ एम गयिं टु इयर हम थेंक इउ लाइक होबाय दे ब्र' अ आं ओंखाम जाहैनि दै लोगोफोर दे नोंसोर दसेल' बारा गोबाव नङा आं 5 मिनिटावनो जालांगोन ओंखामखौ ना सल' खोनासंनो नोंसोर सल' नाङा दे
ओइ लोगोफोर फैफिनबाय दं मा जासोखो अबेया लासै थांखो बाय जाजोबखो SB status I am going to your home status SB status support खालाम आंखौबोनो फरायफिनसै हाय क्रेजि कबिता मा खबर आंखौबो सापर्ट खालामदो अन्नानै आंबो नोंखौ खालामबाय माने ब्र'फोराबो माथो गोबां इउटुब दं औ बर'फोराबो औ गोबां दङथ' आं आंनिखौबो सापर्ट खालामबायथ' मैया क्रेजि कबिता औ आदा खोरोम आंखौ सापर्ट खालामदो अन्नानै खोरोम नै जोंना लोगो हेलौ ब्र' मा खबर हांसाहर गामिसा रकि बय मा बुंखो SA रकि सापर्ट ब्र' हिमालया ब्रादाराबो फैदों जोंहा सापर्ट नांगौनो सापर्ट खालामलायदो खोरोम जाबो बयखौबो सापर्ट खालामगोन आं जागोन बयखौबो सापर्ट खालामगोन आं औ खोरोम ब्रादार नोंनाबो 100 जाथार 100 84 जाबाय खोरोम ब्रादारनिया 100 खालामना होदो लोगोफोर 100 खालामना होदो खोरोमनिखौबो येस हिमालया औ सापर्ट खालाम फोरमायहां प्लिज अन्नानै सापर्ट खालाम दिपालिखौनो सिख'बाय नामा नों हो दिपालिया मालाय मनिलनिसोलै भाइ बाप रे बाप मनिला दानो होबोगोन खोरोम आंबो खालामगोन अ मनिसा आब' आं नायनानै दङ मधुजि आदामोना थांबाय नामा आंबो ओंखाम जाना थाहैबायना आंनिसो दिपालिया बि दे लालायनांगौ बिदिनो सोर दंलै कमेन्ट खालाय आं हेल' ग्रेजुवेसन आथोन आंहा दासो सना सफैदों उरां फारां कबिता फाग्लिया नोंनि लाइफ नायनो खारै दासो फैदों थेंक इउ मादो जाबोखो बिनिता सापर्ट खालामनो हांसारा मा नेम पागलनो कबिता बाथोन फाग्लि नामा जागोन बिनिता औ गोमजोर बर'आ रकि गोमजोर बर'सा रकि ए हाय कबिता बाथोन सना दिनैलाय मानो एसें लेट जाखो औ मानो लेट जाखो खोन्थाहरलाय जोंहा आदाया दं खोमायो माथो सिरि मालायनिनोलै मालायलायनो खोरोम रामसियारि सापर्ट ब्र' औ हिमालया ब्रादार नोंबो थांदो नोंबो सापर्ट खालामहैदो थां
आं ब्लु होना फैखादो। जा दुगा जाथारबायना नों क्रेजि। माथो आं दुगा जायाखैथ' आंखौ दुगा जानाय बायदि नुदों नामा? दुगा जायाखैलै आं दुगा जायाखै खर' सादो। एस ए रके आं सापर्ट खालामबाय रिपनजेला थांबाय नामा? अ नों आंखौ सिनायो नामा पागल? औ सिनायो नामा कबिथाखौ बाथोन नाङा आंनिसो खोरोम बाथोन। वाव आंनि नेमआ मा? आंनि नेमा मा होनो पागला? अ थेंक इउ स' माच कृष्णा आदा। ला लालायनोलै लालायनोलै नो मधु आदाया। खोरोम खोरोम फंबाय आं नोंजों सापर्ट खालामबाय दै नोंखौ सापर्ट खालामबाय दै आदा मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया माबामोन मा होनो ओंख्रिया नाजो हाथिमुराथा जोंनियाव हाथिमुराथा होनो ओमफ्राय बुट आलु फान्थाव भाजामोन आरो नोंसोरना मा होनोबा र' माथो र' दसे थाथ'यो हामथ' थाइजौ हामथ' आंखौ जा मेंबाय क्रेजि बाथोननि लाइफ नायनो खारबोनाया थेंक इउ थेंक इउ एस ए रकि खालामबाय ब्र' थेंक इउ दै खालामना होनायनि थाखाय माथो ओंख्रिखौनो खोन्थाला नोंलाय ओंख्रिखौ खोन्थाबाय माबा नाजो हाथिमुराथा ओमफ्राय आलु फान्थाव बुट भाजा कृष्णा सापर्ट खालाम आंखो सापर्ट खालामलाय खोरोम ओंख्रिया आलुजों फान्थावसो नोंनालाय पागला सोंदो खोरोमखो आं सोरां ओहोलै आं सोरां बर' आं सोरां बर' पागल औ कृष्णा सापर्ट खालामदो आंखौ सापर्ट खालामनाय लोगोफोर नोंसोरबो थाबाय था होमबानियासो सापर्ट मोनबाय थागोन थाबैनो माबा जानो हागोन नोंसोरनाबो थाबैनो ग्र' जागोन अ एस ए रकि मा हाथिमुरा था गान्दा नामाबो होनो खोनालै हाथिमुराखौ मा हाथिमुरा था ओंख्रै जोंनाव बिदिनो होनो जोंनाव हाथिमुरा होनो था गान्दा होना पागल कृष्णा खाख्लारि सापर्ट ब्र' सापर्ट खालाम नोंबो सापर्ट हैथां हिमालया ओमफ्राय कमेन्ट गारबो इनियाव भिडिअ'आव नोंनि मोखांखौ खोन्थिगोन ना आंनि मोखांखौ इयाव दा खोन्थि जायालै माब्लाबा खोन्थिगोन दे आं गाहामा मोननाङा लागाव फंबायमोन गासैखौबो सापर्ट खालामलाय औ गासैखौबो सापर्ट खालामलायनांगौ होमबासो थाबैनो चेनेला गिदिर जालांगोन अय हिमालया सार बाथोन उरां फारांनो मा ओंख्रि जानाय फैखो उरां फारांनो कबिथाया दाना उरां फारांसो जाबाय नामा सोर गोदान भिडिअ वाच खालाम औ नै मधु आदानि भिडिअखौ वाच खालामनांगोन र'दै आदैमोन आब'मोन आं फैफिनगोन ओंखाम जाना लानि औ दे भिडिअखौ प्ले खालामना दोन एस ए रकि फंबाय जागोन ना मा जागोन नायगौमोन नोंखौ आगै सना औ नायनो हागोन सिन्था खालामना साननैसो उनाव नुजागोन आङो आंखौ लाइभआवबो नुयो दा आंनि थामनेलाव लाइभनि थामनेलाव
एलबिना बरगयारि हाय आंहा दासो थेंकिउ दै एलबिना। मा खबर? मट'जि खिनाय हासुनाय गाबायना मट'जिया दा नै नोंखो पागला सोंहरदो खिनाय हासुनाया गाबायना गायाखै होननानै। एस एम चेनेल हाय आदा हाय मा खबर? नै एस एम चेनेलाबो गोदान फैदों जोंहा सापर्ट खालामदो। आंहा आनफ्रेन्ड जाबाय थायो मानो? आनफ्रेन्ड माने इयो नोङो बिसोरनि भिडिअ'खौ नायबाय था होमबानो नोंनिया सापर्टआ फैफिनगोन। बिसोरबो जुदि नोंनि भिडिअ'खौ नायबाय थायोबा नोंनियाव आनफ्रेन्डआ हारसिंनो लासै लासै फ्रेन्ड जाफिनगोन दै जेबो नङा जोंनियाबो जादोंमोन। जोंना दाबो जायो। बिनिता आं सापर्ट खालामबाय नोंबो भिडिअ नायना खालामदो। औ फुल वाच खालामलायनानै सापर्ट खालामलाय दै फुल वाच खालाम भिडिअ'खौ सर्टबाबो। जाना ओंख्रैया दालि आलु ना आवनायमोन। औ मोजाङानो आंबो बिदिखौसो गोथाव मोनोलै खोरोमभाइ। नों फरायाखै नामा? एलबिना बरगयारि सापर्ट फ्रेन्डस औ सापर्ट खालामलाय। हिमालया हामबायलै जेनथेन होजागोन र' नोङो पागल। कबिता सना ओंखाम जाखांबाय नामा? ओंखाम जाखांबायना जाखांबा कबिताया खोन्थाहरदो दे एसे सापर्ट खालामदो। औ सापर्ट खालामलायदो। आलु खालामना दोन हिमालया आं गाबोन बेक खालामगोन। औ एलबिना नोंबो बिसोरनि चेनेलाव थांनानै कमेन्ट खालाम फुल वाच खालाम। आं एस एम आ गोदान बायदि मोनदो दा आंदो नायनि आङो। एस एम आ गोदान। भिडिअ'खौ नायनानै सापर्ट खालामनांगौ दै। खाफालाव दोङोबोलालायनो ना गोरानाबो बिदै दैयोनो सोरबा बुंनाय। एस एम निखौ ओरैनो सापर्ट खालामना फैबाय दै गाज्रि मोननाङा। अबाव थालांदोंमोन जोंना? औ एलबिना बरगयारि सापर्ट फ्रेन्ड औ हिमालय हामबायलै जेनथेन कबिता सना मा ओंख्रि जाखो दे एसे सापर्ट खालामदो। आलुसो कबिता बाथोन वाव कमेन्ट अन्ना सापर्ट खालामदो अन्ना। औ नै मनिसाबो कृष्णाखौ गाखरदो सापर्ट खालामनो आं हले नोंखौ मोजां मोनबायहाय क्रेजि बाथोन। बाब थेंक इउ। हाय गाइस नों केमस्रिनि बारै हाय एलबिना जिउ जाखांबाय नामा ओंखाम? एलबिना ओंखाम जाखांबाय कबिता सना ओंखाम जाबाय ना? ओंखाम जाबायना जायाखैनो दहायनिफ्रायनो सोंगासिनो दोङो पागला। सोर एफडि गैया खालामलायदो। औ
सापर्ट खालामलायदो एस एम जोंबो खोरोम फंबायमोन जाथ'वाखै सना कबिता दासो संगासिनो मा ओंख्रि संदों एलबिना जागौ जागोन मनिसा औ सापर्ट खालामलाय आं ब्लु खालामनो हाखादों दै जाय गोदान फैदो औ जाखांबाय गोमजोर बाथोन जाखांबायनो मा ओंख्रि जाखो इलबिना बाथोनहाय मा ओंख्रि संखो इलबिना सना आंनि जिउनो एस एम चेनेल ए कबिता बोरमा थारुनजों अमा सना कबि वाव थारुनजों अमानो इलबिना बाथोन हाय पागल प्लास पागल सापर्ट खालामना होदो औ पागल नोंबो सापर्ट खालामना होलै इलबिना बरगयारि खालामबाय फ्रेन्ड एलबिनाखौ हिमालया सापर्ट खालामबायनो हेल' एस एम एफ टि आंजोंबो जादो आंबो नोंजों लोगो जानोसै औ गासिबो लोगो जालाय कमेन्ट हरना दोन दे बयबो कमेन्ट खालाम दै औ आरो खायफा टाइमाव कमेन्ट थाया दै लोगोफोर आनसाबसक्राइब बानायदों होननानै माबाथारनाङा माने अके ब्र थेंक इउ हिमालया कमेन्ट खामना दोन अके सना सना सनातना होनलायबाय मानसिफोरा खोरोम फंबाय नोङो एगजाम थानाया सेस जासिगोन नोंना एस एम चेनेल सापर्ट खालामनाय कबिता सना आंखौ नेथ' वाव सापर्ट खालामनि इलबिना बाथोन सना औ सापर्ट खालामलाय इन्द' बड' गेमिं फैदो जोंहा हाय आसोल माबोरै दं खबरा एसे मोजाङानो दासान्दि मोजां माने बारा मोजां नङा गाज्रि कबिता मानो दे इलबिना आंखौ सापर्ट खालाम अय अके पागल आइ एम वेटिं औ वेटिं खालामो नोमालाय आंनिसो कबिताया सना बुंनाङा एस ए रकि आगै सना नों अबेनि होनदोंमोनलाय बाक्सानि दै औ दे मनिसा बाजैया खोन्थाहरदो अबेनि औ दे जों जागोन एस ए बाथोन औ सापर्ट खालामलाय बिनिता कमेन्ट खालामना दोन आं 24 आवार्सनि उनाव 24 आवार्स जालायनाय बेना भिडिअखौ फुल वाच खालामनानै माबा हरबानो जाबाय ओंखाम जाखांबाय नामा आसोलाव ओंखाम जाखांबाय दानिसो जादो कबिता मारै दंनो कबिता बाथोन मा ओंख्रि जाखो सना इन्द' प्लिज सापर्ट खालामदो मनिसाखौ सापर्ट खालामनांगोन इन्द' नोंबो सापर्ट मोनलांगोन लेवरा क्रेजिया ओंखाम जाखांगाखै नामा जाखांबाय आं दहायनो जाखांबाय हिमालया आं गाबोन बेलासेयावसो बेक खालामगोन दै जेबो नङा हेल' लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल कबितानि इउटुब चेनेलाव बरायबायनो कबिताया मनिसा आं नोंजों लोगोखा औ सापर्ट होलायनांगौ बिदिनो एस एम सिस्टार आं नोंनि 5S दा फुल वाच खालामबाय आं नोंनि गोदान भिडिअखौ फुल वाच खालामबाय दै मधुजि आदाया जोंना एस एम सिस्टारनिखौ सापर्ट खालामबायनो एस एम सिस्टाराबो सापर्ट खालामदों मधुजि आदाखौ आं ओंखारनोसै एमबि गैला सनामोन दानो एमबि गैया जायो नामा र' दसे थाबाव पागल दे कमेन्ट खालाम बयबो आंबो बयखौबो सापर्ट खालामगोन औ बयखौबो सापर्ट खालामनानै जोंना जारिमिन अफिसियेल मोनफैबाय मा खबर जारिमिन अफिसियेल ब्रादार हेपि निउ इयार अल माय इउटुब फ्रेन्ड्स हेपि निउ इयार टु अल
इलबिना अनना आंनिखौबो सापर्ट खालामदो। इलबिना बाथोन सना आइ लाभ इउ बाप रे बाप। एसएम चेनेल सापर्ट खालाम। एसएम चेनेल सापर्ट खालामनांगोन बिनिताखौ। बिनिता नोंबो खालामहैथां मनिसा कृष्णा खाख्लारि मनिसा आं सापर्ट खालामबाय नोंबो भिडिअ नायना खालामदो। औ गासैबो भिडिअ नायनो फुल वाट्स खालामदो खिन्थु फुल वाट्स खालामनानै फाय ओमफ्राय माबा फाय आं ओंखाम संगासिनो मनिसा भ्लग नों सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोन आं गाबोन बेक खालामगोन। औ गाबोन बेक खालामगोन इलबिनाया। मनिका वारियाबो मोनफैबाय जोंहा। हाय ब्र' हेल' सिस्टार मा खबर? मनिसा आंखौ बेक हरफिन। औ गासैबो बेक हरफिनलायगोन दै। आं गासैनिखौबो ब्लु खालामना होखादो दे। मा ओंख्रि जाखो आगै? ओंख्रि आङो मा होनो नाजों माबामोन मा होनो नाजों थागान्दा हाथमुराथा ना मा होनो नोंसोरबा मिथिगोन ना मिथिया? दे लोगोफोर सापर्ट खालामदो जेबो जायानो जेबो जाया। मा होनो माथ्र भिडिअखौल' फुल वाट्स खालामनानै साबसक्राइब खालामनांगौ दै। कमेन्टखौ ओमफ्राय लास्टाव हो। भिडिअ जोबहांबा कमेन्ट हो। मनिका वारि फ्रेन्ड सापर्ट अननानै औ सापर्ट होलाय लोगोफोर। आं 950सिम थागोन दै। पागल इलबिना बरगयारि पागलनो प्लिज वाट्स माइ निउ भिडिअ गाइस। औ वाट्स खालामहैथांदो मटुजि आदानिखौबो। दे हरगोन आं रावबो थगाया। रावखौबो थगाया। औ थेंक इउ दै थगायनाङा। कबिता सना थांबाय नामा? कबिताया थांबाय नामा? दं जिउ इलबिना सना। औ दोंनो आंबो थगाया मनिसा। औ गासैबो सापर्ट खालामलायनांगौ दै। मानसिफ्रा आनसाबसक्राइब खालामा खिन्थु इयो इउटुबनि माबाखा इयो हारसिंनो माने इउटुबा स्केम खालामनो सानो ओमफ्राय आनसाबसक्राइब बानायना होफैनो आनसाबसक्राइबबो जाया। खाननैसो भिडिअ नायबा अलरेडि हारसिं फैफिनगोन आरो माने जेबो नङा इयो। हाय कबिता मा जाखो आंखो गाज्रि मोनबाय नामा? कबिताया मधुजि आदाखौ गाज्रि मोनबाय नामा? मानिबा जादोंमोन नामा? हारिमु ब्लग्स फैदो जोंहा नै दासो। हेल' ब्रादार मा खबर? हारिमु निजोम ब्लग्स बर' अननानै सापर्ट खालामनांगोन हिमालयाखौ। निजोम दंना गैया? आदा मधुनिखौ फुल वाट्स खालामबाय। इलबिनाया मधुनिखौ फुल वाट्स खालामबायनो। थोद मधुजि सार बिदि दा बुं नों गाज्रि मोनाखै। औ गाज्रि मोनाखैनो। हारिमु फंबाय बाय खुलुमबायनो मधुजि आदाया। बयबो कमेन्ट खालाम आंखौ सापर्ट खालामनो थाखाय। औ एस एम ब्लग एस एम चेनेल नोंबो थांदै गुबुननि चेनेलाव जेबो नङा। के मोनफैबाय जोंहा। आप बय लड़के समझ रही हो तो क्या भाई किंकर आं नोंखौ मोजां मोनो। औ थेंक इउ बर'जों बर' औ जेबो नङा। भिडिअ कमेन्ट खालाम। औ बिदि कमेन्ट खालाम। बर'ना हारसा जाखो किंकारा? दे जागोन
दे जागोन आगै आं सापर्ट खालामगोन। औ गासैखौबो सापर्ट खालामना हो हारिमु निजोम नोंसोरबो सापर्ट मोनफिनगोन। गेजेरावनो औ मोजां दे। गुड नाइट हेड र' दानो क्रेजि थांनोसै नोङो किंकार के सापर्ट ब्र' अननानै किंकार ब्र' सापर्ट हिमालयाखौ सापर्ट खालामदो हिमालयाखौ सापर्ट खालामदिबा किंकार आंखो मानो आं आं आंखो मानो माथो होआखै होमबा औ मानो माथो होआखै होमबा कबिता एस एम चेनेल एफटि मा ओंख्रै जाखोनो एस एम चेनेल कबिताया सोंहरदो हारिमु ब्लग सापर्ट ब्र' अननानै हारिमु ब्लग सापर्ट खालामनांगोन हिमालयखौ खुलुमबाय मधुजि ब्रादार हारिमुनिफ्राय खुलुमनाय जासिहरदो मधुजिखौ एसेम आंजों लोगो जादो औ एलबिनाया एसेमखौ वेलकाम खालामदो नों फायदो भिडिअ नायलायदो थेंक इउ फंबाय हारिमु हाय मधुजिया दानिया बाजैया दंना गैया खाथियाव हाय गाइसमोन सापर्ट खालामलायदो दै अननानै औ सापर्ट खालामलाय आंखौ दहायनो जंखायदोंमोनहाय मधुजि सार बाथोन वेलकाम आदा इलबिना बाथोन सना सापर्ट दं आरो कमेन्ट हरबाय आं जिउ इलबिना बाथोन दे पागलानो लाजोबदो हारिमु फंबाय प्लिज अन्ना सापर्ट खालामदो औ दे सोर गैया खोन्था आं खालामगोन कृष्ण खाख्लारि नों थांनानै नायलाय नोंहा सोरजों दाउट दङ सोरहा गैया बेफोरखौ सापर्ट खालामहै दै थेंक इउ पाग बाथोन आं गाबोन बेक खालामगोन दै पागला चेनेल गैया नालाय हेल' रायजोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं आं मिथिखायोनो बबिता जोंहा ओंख्रिया जाथ'वा जोंनो आलु बिलाथिसो आरो बेदर वाव बिनिता ब्लग निजोम ब्लग सापर्ट खालाम फुल भिडिअ नायनानै औ सापर्ट खालामनानै आइ लाभ इउ मधुजि सार बाथोन कबिता बाथोन लाभ इउ टु बान्दा कबि सलामकुम सना वालेकुम सलाम भाई खबर कैसा है हारिमु फंबाय नोंनिखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामदो दै किंकारा थांबाय नामा मनिषा ब्लग सापर्ट खालामबाय दै हारिमु मनिषानिखौ सापर्ट खालामबाय बाजै नोंबो सापर्ट खालामो आरो मनिका मालेकुम सालाम कबिता बोरमा सना आइ लाभ इउ नो वाव पागला सालामत पु एस एम चेनेल सापर्ट खालामदो दै आंबो बेक खालामगोन औ सापर्ट खालामनाय थेंक इउ स' माच आइडल थेंक इउ स' माच आइडलनो मधुजिया जैलाया सफैबाय सनामोनलै बा जैला बर'नि जैला खाख्लारिया ओइ एस एम एफडि सना बाथोन आंनिसो दै मधुजि सार
सार रावबो नोजोर दा होखा होजागोनबो नलिबा मिनिबाय मधुजिया आनसाय फंबाय फंबायनो कमेन्ट दान नाङा दै मिस्टेक जादोंबाबो कमेन्ट दान नाङा एस एम सना आइ लाभ इउ नो पागला सोर सासेखौ लागोन मधुजि आं थांथ'नोसै नामाथाय बा अनसाया दानो थांथ'नोसै नामालाय हामा अनसाय दानो थांथ'नो नाङा लागाव दासो जादो सोरबा आंजों सापर्ट नांगौ नामा मनिसाबो जाय सापर्ट गैया नोङो खनसे नायनानै खालामहै दै गाज्रि मोननाङा मानो अनसाय आंनिया दासो सफैदों सनाया अनसाया बाथोना नोंनिया दासो सफैदो कबिता आं सापर्ट खालामबाय कृष्णाया कबिताखौ सापर्ट खालामनो बेक खालामना हरफिन र' दसे अनसाय दसे थाथ' आंबो बारा गोबाव थाखाया 9:50 सिमल'सो थागोन ओइ बान्दा कबि मा ओंख्रि जाखोनो बान्दा कबि माथो जानाय ओंखाम आं ओंखामा माबा मा होनो थाजो माबालाय ना ओमफ्राय आलु बुट ओमफ्राय फान्थाव भाजा थेंक इउ दै सार कृष्णा गोजोननाय थाबाय नोंनिसिम थेंक इउ जाय सापर्ट नांगौ फुल वाच खालामना कमेन्ट खालामना हरदो सनाफोर कमेन्ट खालामना हरदो दे बयबो कमेन्ट हर सोर निखौ साबसक्राइब खालामनांगौ आंनिखौबो अन्नानै साबसक्राइब खालामना हो साबसक्राइब खालामनायदो लोगोफोर माथो रावबो सापर्ट खालामलाया माथो गाइस मनिकाखौ जाय सापर्ट गैया सापर्ट खालामनायथां दै मनिसा आब' ओमफ्राय कृष्णा बिनिता कबिता अनसाय जाय सापर्ट गैया सापर्ट खालामनायदो खनसे लागैनो मनिकाखौ कृष्णा फंबाय नोंनिखो आं सापर्ट खालामबाय दै मनिसाया कृष्णानिखौ सापर्ट खालामबायनो कृष्णा खाख्लारि अनसाय आं सापर्ट खालामबाय नोंबो भिडिअ नायना खालाम अनसायनिखौ सापर्ट खालामबायनो हारिमु ब्लग आंखौ सापर्ट खालाम हारिमु बिनिताया लिंहरदो वेलकाम खालामदो सापर्ट खालामना हैदो जोंहा लाफासोहाय मुथु सार बाथोन उरां फारांनो लाफानो मालाय लाफा मा फाग्ला हाथि ओंख्रि जाखो हाथिबाथा नङालै हाथिमुरा मा होनो मायबा बुंबायमोनलै बेखौ बावबायलै आं मा होनबोयमोन खाथिमुरा हा सिङाव थाङो ओमफ्राय गोजौआवबो बेदर थाङो कबिताया खिफिदों नामालै माथो मोनामनाय मोनदों खिफिदों जां बाथोन जाग्राया आंनावबो मोनामदोंथ'नो एस एम चेनेल फ्रेन्ड सापर्ट खालामदो आंबो बेक खालामफिनगोन दै बेक खालामनांगौनो मनिका नोंबो एस एम जों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो ओमफ्राय इनि भिडिअखौ नायनानै माबाहैदो मा होनो कमेन्ट खालामदो लास्टाव कमेन्ट खालामनांगौ दै हारिमु बक्स कमेन्ट हरना दोन कमेन्ट हरना दोन गासैबो आइ लाभ इउ बुंग्रो होनबासो सापर्ट खालामगोन मनिका औवारि बापरे बाप पागलनिया मा बेलाय मनिका सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामना हो फुल भिडिअ नायनानै
फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामनांगौनो। फुल भिडिअ नायबासो कमेन्टआबो थायो। थोद आं खिफियाखै हाय मधुजि सार बाथोन उरां फारांनो क्रेजिसो खिफिदोंहाय। होद आं खिफिया। आंनि आंनि सापर्ट आं आंनो सापर्ट नाङा आंनि सापर्ट नाङा नामा लोगोफोर? मनिसा जायजों सापर्ट गैया सापर्ट खालामनाय थां। हायोबा आंनि आंनिखौ लाइक होदो ना होआखै नोंसोर? लाइकबो होना हो हायोबा अननानै। ओमफ्राय हायोबा आरो सेयार खालामना हो वाट्सआपफोराव स्टेटास होना हो। होमबासो गोदान गोदान लोगो मोनगोन। दे बाय गुड नाइट उन्दुनो ओंखारबाय हारिमु दानो उन्दुनो ओंखारबाय। बाय एभ्रिवान। रब्रा हारिमु दसेबाव आंबो बारा गोबाव थाया 27 मिनिटल'सै। अके दे जागोन बिनिता ब्लग आं बेक खालामफिनगोन दै। थेंक इउ दे बेक खालामलाय गासैबो। बिनिता मा ओंख्रि बिनिता मा ओंख्रि जायाखै सना जिउ? बाव मा ओंख्रि जाखोनो हिमालया सोंहरदो। मनिसा ब्लग आं ओंखारसै दै सोरबा आंजों सापर्ट नांगौबा कमेन्ट हरना दोन हरदो। औ कमेन्ट हरना दोन हरनांगौनो। होबाय जिउ थेंक इउ दै। थेंक इउ थेंक इउ। 10 जन दङ होमबाबो माबा हराखै। दे जा थेंक इउ अनसाय सुवाद। हारिमु थांदो थांदो बिनिताखौ सापर्ट खालामलां। बिनिता मनिका बिसोरखौ हिमालया मनिसा बिसोरखौ सापर्ट खालामलां दै। अनसाय सुहाद। फुलकबि मटर नामोन। औ मोजाङानो। मा जालायखो सुवादआ? मा जालायखो सुवादबो जायाखैथ'। दे गुड नाइट बाय दे आगै सनाफोर। गुड नाइट बाय सुइट ड्रिम। हेभ ए बिउटिफुल नाइट। आं लाइक होखाबाय दै क्रेजि बाथोन। थेंक इउ दै लाइक होनायनि थाखाय। नोंना नाङालै आंनो नोंनि सापर्ट बावगारबाय। एसेम नुबाय सुवाद नोंहा। जागोन थेंक इउ दै हारिमु। थेंक इउ एलबिना बरगयारि। 9 जन दङ सापर्ट खालामदोब्रा। आंबो लाइभखौबो 24 मिनिट। मनिका औवारि फाग्ला नोंखौ गिनासो खारगोन बे। हारिमु थेंक इउ। हिमालया थेंक इउ। साउन्ड आंनिया थिगैनो दंना लोगोफोर? साउन्डआ लोगोफोर खोनासं क्रेजिनि सनाया लोगोफोर खोनासं क्रेजिनि सनाया मोखांखो खिन्थिनो होआखै बिनिखायनो खोन्थिया बियो। खोन्थिगोन साननैसो उनाव जेबो नङा। खोन्थिगोन साननैसो उनाव। मनिसा सना आं नोंनि भिडिअ'खो बादसा फुल वाच खालामबाय आं। फुल वाच खालामबाय नों मनिसानि भिडिअ'खौ? मनिसाया थांबाय खोनालै गुड नाइट होनलांदोंमोन। पागल नों मा मानसिया। सानसेयावनो डेन्स मारि नायदो बे पागला। 13 जन दङ नायनानैल' थानाङा लोगोफोर कमेन्ट खालाम। लाव बेगर जादों नामा बिनिखाय मोखां देखायाखै क्रेजिया।
आंना मोखाङानो दाखुरारालै बेनिखायनो मोखां देखायाखै आङो। मा बुंनो आरो आंखौ नुबा नोंसोर गिनासो खारजोबगोनलै ओंखायनो मोखां देखायाखै आङो। सुसमिता मुसाहारि हाय आंलाय हिनजावसो नंदोंमोन नोंखौ प्रफाइल फट' माथो हिनजावसो होना थेंकिउ दै लाइभआव फैनायनि थाखाय हारिमु आं खालामबाय दै थेंकिउ थेंकिउ। नै जोंहा सुसमिता मुसाहारि बायदो बिनिथा सापर्ट गैयाबा सापर्ट खालामबिथां ब्रादार हारिमु ब्रादार मधुजि भिउ फैसोगारो माथो दानिया नोंना बिरादनो भिउ फैदोंनो। ओइ पागल सापर्ट खालाम आंखो ओइ पागल सापर्ट खालाम आंखो केकेआ दासो फैफिनबाय। औ फंबाय मोजां थामनेल होनांगौलै मोजां थामनेल आरो डिसक्रिपसनाव मोजां लिरनांगौ होमबानिया फायो आरोना। आंनासो मनिटाइज रिजेक्ट जाना भिउएसआनो फैला रिजेक्ट जादों नामा हारिमुनिया बेसेबां जाखोमोन? मानो जानाय मनिटाइज रेजेक्टआ मानो जानाय खोन्थाहरलाय आंनि अननायखौ नाङाबा मनिका औवारि थोद पागलफोर आं जा उन्दुनो ओंखारबाय नै कबिथाया उन्दुनो ओंखारबायनो पागल हेद दानो उन्दुयो नामा र' दसे थाथ' किंकार औ फंबाय अबाव थांदोंमोन किंकारा ना ओंखाम जाहैदोंमोन ओंखाम जादोंमोनब्ला मा ओंख्रि खोन्थाहरदो कमेन्ट हरना दोन मानो रिजेक्ट जानाय हारिमुनिया र कबिथा सना औ रथ' दसे गाइस येस थोद पागलफोर जा उन्दुनो ओंखारबाय रब्रा ओंखाम जादोंमोन आं लोगोफोर औ फैफिनबाय थेंकिउ कि कैसी नीनाय सोरो खनसिना खनानाय मय माथो खनसिना खनानाय दासो फैफिनबाय मा ओंख्रि जाना फैखो खोन्थाहरदो मानारं हांगि बुनियाना कि কৈছে মই बुजि পোৱা নাই मालायनि सल' होनायनि थाखाय मालायनि सल' होनायनि थाखाय जायो बिदिनो खायफाना जायो खायफाना जाया अइ किंकार सार आंनो आंजोंबो लोगो जादो आंबो नोंजों लोगो जानोसौ लोगो जालायदो गासैबो हेल' ब्र' दासो बाग्लारि ए बरगयारि बिनिता ब्लग आं नोंखौ सापर्ट खालामबाय आंखौबो खालामफिनदो प्लिज औ मनिकाया बिनिताखौ सापर्ट खालामदो र' आं खिनो थांनि आदामोन थां खिना फैग्रो स्टेटासनि फ्रायबो जायो औ स्टेटासनिफ्रायबो जायोनो जोंनाबो प्रब्लेम जागोन नामाब्रा होमबालाय गिनायसो मोनो कबि मधुजि पागल क्रेजि सनाफोर बाय दै दानो बाय जायो नामा दसे थाथ'नांगौ एक्सुलि गाइस মই হয় বড় নাজানো माने
एसामिस হয় बर' नाजानो माने कविता हेलौ भन्टी किंकारे কৈছে हेलौ भन्टी बोले हारिमुखौ आं सापर्ट खालाम हारिमु नोंखौ सुस्मिता मुसाहारिया सापर्ट खालामनो आब'आ नोंबो सापर्ट खालामहैफिनदो हेलौ बिग्रायजि हेलौ ब्र लाइक डान थेंक इउ दै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स माच शेर हरनो आं थेंक इउ दै शेर खालामना हो रानों मारि ना होलाय ब्र रेन्स मारनो औ रेन्स मारिबाय दे हट्स प्लिज एसामिस औ दे इउटुबनि साबस्क्राइब बारायनाया दे इउटुबनि साबस्क्राइब बारायनाय दे इउटुबनि साबस्क्राइब बारायनाय माने नीलकान्त ब्रह्म हेलौ गाइस नीलकान्त हेलौ मा खबर दे थांबाय जिउ दे थां आइ एम बेक बि ब्लगआ दहाय फैदोंमोन नामा थेंक इउ दै बि ब्लग सुस्मिता मुसाहारि कमेन्ट खालामना दोन किंकार के मग सापर्ट करि दिया फुल भिडिअ চাই কিনে বিনিতাৰ কিংকাৰ ব্ৰাদাৰ বিনিতাৰ চেনেলটো সাবস্ক্রাইব করে দিবা তুমিও বেক পাই যাবি বিনিতা আসু এসামিস হয় ভালেই धोनस्रिया भिडिअ हगारबाय जोंहा बिनिताखौ सापर्ट होनोसै आं सनाखौ औ दे सापर्ट खालामनो हायथां थेंक इउ दे पागल नोंबो मोनसे चेनेल खुलिना लादो एस एम चेनेल आं नोंजों सापर्ट खालामनि नोंबो आंनिखौ खालामफिन दै औ खालामफिन एस एम चेनेल खालामफिन इतु कि कय इता कि কৈছি ইটো বুজিয়া পোৱা নাই মই কি কৈ আছে মানে বুজি পোৱা मोटूजी को सपोर्ट किया है मोटूजी आदा थांबाय नामा नै जोंना मोटूजिया खिनो थांदोनो अन्नानै आंजों फ्रेन्ड जादो सोरबाफोर बिग्रायजि ब्रह्म नोंथाङाबो थांदो लोगोफोरजों सापर्ट खालामहैदो सुस्मिता मुसाहारि सापर्ट ब्र सापर्ट खालामहैथां हाय लोगोफोर एस एम चेनेल नोंथाङाबो जायदों सापर्ट गैया सापर्ट खालामहैथां एस एम सापर्ट खालामबाय सुस्मिताया सापर्ट खालामबाय एस एम खौ फुल भिडिअ नायनानै एस एम आबो सापर्ट खालामनायदो एस एम चेनेलाबो सापर्ट खालामदो सुस्मिता आब'निखौ हिमालया आंसो हिमालया एफ औ थेंक इउ दै थेंक इउ सेकेन्ड चेनेल नामा इयो खोन्थाहरदो सेकेन्ड चेनेल नामा नोंनि आंखौ सापर्ट खालामदो फुल वाच खालामना कमेन्ट खालाम गाइस औ कमेन्ट खालामना दोननांगौ आरो भिडिअ नायोबा कमेन्ट खालामलायदो लोगोफोर एस एम चेनेल अननानै फ्रेन्ड जादो बिग्रायजि ब्रह्म नोंथाङाबो एस एम चेनेलनियाव थांदो सापर्ट खालामहैदो दय कि बुजि सुजि नुपुआ अब हिन्दी बोलेगा बयबो कमेन्ट खाम आंबो बयखौबो सापर्ट खालामगोन एस एम चैनल ने कहा है कि सब भी मेरे को सपोर्ट करो और मैं भी दे दूंगा किंकर भाई इस एस एम चैनल को भी सपोर्ट कर दो
ब्र' किप इट आप थेंक इउ। बि ब्लग्सआबो गोदान बि ब्लग्स फैदों जों बि ब्लग्सखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर एस एम चेनेल किंकार बिग्राय हिमालया थेंक इउ दै सापर्ट खालामनो हाय बि ब्लग सापर्ट ब्र' किंकार के ब्र' নহय নেকি আপুনি কিংকাৰ বৰ নহয় নেকি বৰ নহয় নেকি আপুনি কিংকাৰ बर' আপুনি बर' হয় না নাই ओइ बि ब्लग्स सार दे आंजोंबो लोगो जादो आंबो नोंजों लोगो जानोसै औ कबिता थां लोगो खालामबाय थांदो बि ब्लग्सखौबो नोंबो बेग मोनफिनगोन बेग मोनाबा आंखौ नेक्स्ट एसएम आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय एसएम आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे नोंबो आंनिखौ फुल वाट्स नायनानै सापर्ट खालामदो औ इलबिनाया एसएम निखौ सापर्ट खालामबायनो एसएम आबो सापर्ट खालामदो इलबिनानिखौ अनसाय सुसमिता आं खालामबाय सुसमिता मुसाहारिनिखौ अनसाय ब्रादारा खालामबायनो नोंबो बेक खालामदो सुसमिता सापर्ट खालाम आंखौ सुसमिता सापर्ट खालामनांगोनो सापर्ट खालामना हैदो बिनिताखौ बिनितायाबो हायोबा सुसमितानियाव थां एस एम चेनेल बिग्राया बुंदों एस एम चेनेल आ खालामबाय दे कमेन्टबो हरदों थेंक इउ दै कमेन्ट हरबायनो एस एम चेनेला बिग्रायाबो फुल वाट्स खालामनानै एस एम चेनेलनिखौ थांदों जिउथि ब्रह्म फैदों हेल' लोगोफोर जिउथि ब्रह्म मा खबर आंजों लोगो गैयाबा लोगो जानो थादो दै साबसक्राइब बानायना दोन नटिफिकेसनखौ अल खालामना दोन एस एम चेनेल खालामबाय आं नोंजोंबो खालाम फिन फ्रेन्ड प्लिज बेक खालामना होदो मनिकाया एस एम खौ खालामबायनो एस एम आ बेक खालामना हो बिग्राय थेंक इउ आंबो खालामगोन बिग्राया एस एम चेनेल हायोबा बिग्रायखौ दानो खालामबाय थां फुल भिडिअ नायनानै सर्ट भिडिअ नायनानै सुसमिता मुसाहारि खालामबाय ब्र' कबितानिया 1K जाबायमोन नामा कबितानिया 1K जाथ'वाखै 1K जासिगोन थेंक इउ एस एम चेनेलनिया थाबाय एस एम चेनेलनिया थाबायनो बिग्राया थेंक इउ हरबाय वेलकाम खालामहरदो बिग्रायखौ जिउथि ब्रह्म सापर्ट ब्र जिउथि सापर्ट करो सबको मनिका दे एफडी बिग्राय दे थेंक इउ दै सापर्ट खालामनायनि थाखाय आंखौबो मा होनो वाट्सएपफोराव स्टेटास दोनना होदो जायाखैहाय 1K हारिमु बाथोन सार कबितानि 1K जाथ'वाखै नालाय दै कमेन्ट हरना दोन लोगोफोर सापर्ट खालाम फुल भिडिअ नायनासो लास्टआव कमेन्ट हरनांगोन दै होमबासो कमेन्टआ थायो निरन्जय जि सापर्ट दंखायो दे आंजों औ थेंक इउ दै सापर्ट होयोबा खोन्थाहरखा आदायाबो साबसक्राइब खालामदो अननानै नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय दै एस एम बिग्राय जि हारिमु बिग्राय जि एस एम निखौ सापर्ट खालामबाय दे आं नेटानो स्ल' जाबाय सापर्ट खालामबाय दै हारिमुनो बारा गोबाव गैला 8 मिनिटल'सै लोगोफोर आंबो थांनोसै 1 आवार्स जाबाय 14 लाइक फैबाय थाङोबा लाइक होलांदो लोगोफोर जोंना जाय थाङोबो लाइक होलां एलबिना आं ओंखारथ'नोसै दे लोगोफोर
बाय गुड नाइट दे ओंखारदो ओंखाम जानो जाबाय जां आंनाव कमिं आंनाव कमिंल' हरना दोननो लोगोफोर आं 100% सापर्ट खालामगोन आं गाबोन रावबो टेनसन दाला औ बिबायजि खालाम बिनिता नोंबो बिग्रायखौ खालामहैथां बे खालामाबाबो नोङो नेक्स्ट दिनाव मोनफिनगोन बिनिता बक्सनिखौ खालामबाय दे बिनिता नोंनिखौ खालामबायनो बिग्राया नोंबो खालामहैफिनदो आं लाइक खालामखानायानो थेंकिउ दे लाइक खालामनायनि थाखाय दे बाय दे इलबिना सना आंनि जिउ गुड नाइट इलबिना हारिमु ब्लग्स अननानै आंनिखौबो खालामदो इलबिना थेंक्स एसेम मा ओंख्रि जाना फैखो उरां फारांनो एसेम ओंख्रि जाखोनो एसेमा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे बिनिता खालामदो आंनिखौबोनो 6 मिनिटल'सै गाइसमोन 6 मिनिट लोगोफोर बारा गोबाव थाला आंबो थांनोसै खर' एसे सादों मथुआ दा खिखाङाखै नामा दाबो नोंनिखो खालामबाय आं नोंनिखो खालामबायना सोरनिखो खालामखो खिथाहरदो कबिता आब' आंखौ खालामदोंना खालामाखैथाय अननानै खिन्थाहरलाय कबिता बिग्राया सोंहरदो सोंनाया नोंनियाव नोंखौ सापर्ट खालामदोंना खालामाखैनो बिग्रायखो खोन्थाहरदो खनसे हारिमु ब्लग आं सापर्ट खालामबाय आंखौबो खालामफिन दे प्लिज हारिमुखौ मनिकाया खालामबायनो हारिमुआबो बिग्रायखौ खालामहरदो कमेन्ट नायनानै कबिता जोंहा आलु बाथोनसो आरो बेदर नोंसालाय कबिता नोंसा मा ओंख्रै मोनो एसएम चेनेला सोंहरदो आंनिखौबो खालाम आंनिखौबो खालाम आंखो होमा एसएम चेनेलखौ हारिमुआबो सापर्ट खालामदो अननानै अ हारिमु आंजोंबो खालामबाय आंजों खालामबाय दै थेंकिउ दे बिग्राय जिन्ना खालामना होनायनि थाखाय मनिका औवारि टेनसन लानाङा आं खालामखागोन थेंकिउ दे खालामना होथार दै खालामना होथार आरो जाय खालामाखै आंखौ गाबोन लाइभ फैफिनबा खोन्थाहरबानो जाबाय जाय खालामाखै अके हारिमु थेंकिउ दै 4 मिनिटल'सै लोगोफोर थोद पागल बिदिसो जायो नामा हा आं नोंजों गोदो गोदायनो दंखायो नोंनिया बिग्राय बाथोन औ बिग्राया दंखायो गोदो गोदायनो मनिका औवारियाबो सापर्ट खालामगोन होनना आसा खालामबाय औ दे होमबा गुड नाइट आदा आरो लोगोफोर थेंकिउ गुड नाइट टु अल आंबो गुड नाइट होनोसै लोगोफोर नोंसोरबो खनसे गुड नाइट हरजोबदो दे अह माइ गड नोंस्रा दे दंगलै रानिगाथोनाव थांनाया औ कबिता सापर्ट खालामगोन सना एस जाथाबाय गुड नाइट हरदो लोगोफोर गुड नाइट हरदो आंबो गुड नाइट थांनोसै
अय बिग्राय बाथोन थोद माथो ओंख्रि जानाय फैखो उरां फारांनो बिग्राय मा ओंख्रि जाखोनो। गुड नाइट एलबिना, गुड नाइट फंबाय, थेंक इउ गुड नाइट सुइट ड्रिम। आं खालामबाय एस एम चेनेलखौ मनिकाया खालामबायनो दे गुड नाइट हरदो। जाय आंना मायबाफोर बुंनाया गोरोन्थि जालांदोंबा निमाहा हो दै। सोरखौबा थालांदोंबा कमेन्टआ गाज्रि मोननाङा। गुड नाइट हरदो दे गासैबो खनसे। थांनोसै आलु टमेट'सो उरां फारां जेबाय स्रि स्रि गोदाव सोरावनो। औ गुड नाइट बिनिता जिउ सना उन्दुनो ओंखाराखै नामा सना उन्दुदो आरो गाबोन फै लाइभआव। थेंक इउ नोंसोरदिनो सापर्ट होबाय थाबा। नोंसोर आंनिखौबो मोनसे सेयार खालामना हो दै लोगोफोर। सेयार खालामना हो। गुड मर्निं जिउ मर्निं दे होमबा बयनिसिमबो गुड नाइट बाय। जाबाय दे ना जाबाय। नोंसोर बिदिनो सापर्ट होबाय थाबा आंबो फैफिनगोन लाइभआव। ओमफ्राय आंनि चेनेलखौबो हायोबा वाट्सएपफोराव स्टेटास होना हो। आइबार मनिका दिखाया बा लाइभआव फैनाय नंगा दै एबार मुखां दिखायाबा लाइभआव फैनाय नङा दै। दे नायनोसै आंबो मा लाभ इउ क्रेजि जिउ सना बाय गुड नाइट गुड मर्निं। टुलुमनिया दासो फैदोंमोन नै जों थांनोसै गुड नाइट टुलुमनि। गाज्रि दामोन बाय एभ्रिवान बाय। टुलुमनि बाथोन दासो सफैदों नोंसा जिउ दासो सफैदो टुलुमनि बेसे गोबाव जाखो 1 आवार्सनि बारबाय आङो। हाय गुमै मा खबर जेबोदआबो दासो सफैदो। खबरा एसे गेजेरावनो दं। कबिता औ हाय नोंनि मोखां देखाय नायनोसै आङो मा जायो। दे गुड नाइट जेबोद हारिमु जेबोद स्टेटास दिनैसो माथो। सरि दै जेबो फैफिनबानो जाबाय बाय गुड नाइट गाइसमोन। आंबो गामोननिफ्राय फैला क्रेजि नोंनि लाइफआव मोखांखौ खोन्थियाबा। मोखां खोन्थिगोन लोगोफोर मोखां खोन्थिगोन। दे बाय गुड नाइट दै आं थांबाय। हारिमु ब्लग्स आंजों जादो। बाय गुड नाइट सि इउ टुमर'। थेंक इउ दै लोगोफोर सापर्ट होनायनि थाखाय। आंनि चेनेलखौबो वाट्सएपआव मोनसे स्टेटास होना दै अननानै सापर्ट खालाम होननानै। आंनाव स्ट्राइक नांदों स्ट्राइकआ माब्ला जोबगोन 90 देस थागोन स्ट्राइकआ। जेबोद स्टेटास अननानै बयबो सापर्ट खालामदो फुल वाच खालामना कमेन्ट खालामदो। दे गुड नाइट लोगोफोर गुड नाइट हारिमु आं नोंखौ दिनैसो नुदों नामा औ मा नोंनि सनाया कल रायलायदो नामा क्रेजि बाथोन रायलायथ'वाखै दसे थानानै। दे बाय गुड नाइट गुड नाइट गाज्रि दामोनसै।